आं बुंनो हास्थायदों दिनै आइजोफ्रा सेथि बाहागो लानो हायो। नेपलिया सानसे समाव प्रश्न सोंदोंमोन जुदि फ्रान्स हादराव बयनिख्रुइ गोनांथिया मा होननानै मोनसे सेक्रेटारि नेपलियन मा अब्ला बिनि उत्तरखौ मा बुंखो बयनिसिम गोनांथार बहुद बुंनो हागौमोन मोजां दैदेनगिरि बुंनो हागौमोन बा माने एखेबारे माने थाखा फैसा धन सम्पति गोनांथि दङ जोंनि हादरखौ डेभेलप खालामनो थाखाय बा इडुकेसन गोनांथि दङ जोंनि हादरखौ डेभेलप खालामनो थाखाय बयनिख्रुइ गोनांथिया बे होननाय उत्तर होथावथावमोन नाथायबा नेपलियन बुंबाय मा बुंखो मोनसेल' वर्ड बयनिसिम गोनांसिनथारा मा मादार मादार आइजो नङाना मादार दिनै बहुद आइजो दङ हौवाफोरबो सानैसो दङ आंबो दङ आइजोखौ सोमोनांथाव खालामनो हायो गावनि गथ'फोरखौ माबायदिहाय मा होनो मानसि बुलायनो हायो नेपलियननि उत्तर होनायाबो बेनो जोंनि फ्रान्स हादरखौ जुदिहाय उन्नत खालामनांगौब्ला मोजां लामाथिं दैदेनलांनांगौब्ला डेभेलप खालामनांगौब्ला बिमा फिसाखौ माबोरैहाय बिमाफोरनि जोथोनाव बिमाफोरनि फोरोंनायावहाय गथ'फोरा मोजां जानो हायो हिखित जानो हायो शिक्षितजों लोगोसे गियानि जानो हायो गियानि माने इसोरखौ गिनो गोरों इसोरनि माथोखौ बुजि मोननो गोरों इसोरनि लिंनायखौ माने खोनासंनो गोरों बेबायदिखौ गियानि होननानै बुंनाय जायो हिखितजोंल' जाजोबा शिक्षाखौबो जोंनो नांगोन नाथाय बेजों लोगोसे गियानि अब्ला बेबायदि बनायनो हागोन बिसेसकर आइजोफ्रा नंगौ हौवाफ्राबो दायित्व होनो हागोन नाथायबा आइजोफ्रा बेहा सेथि बाहागो लानायजों बाइबेलाव गोबां मोननो हायो दा बिनि थख' आयदा नङा बेनिखाय आं बेखौ बे जास्ट उदाहरन लाबोनो एनकारेज खालामदों आइजोफोरखौ आरो वेस्टार्न कान्ट्रियावबो बहुत इसोरनि खामानियावहा आइजोफ्रा बहुत खालामदों बाहागो लादों इभेन जिसु ख्रिस्ट परिसर्जा समावहा आरो बे एपस्टलफोरनि परिसर्जानि समायावहाय आइजोफ्रा बहुत माने मा होनो कन्ट्रिबिउसन होदों आं दायो बुंनांगोन जोंनि बिबिसिआव उदालगुरियावबो फार्स्ट टिचार सेथि फोरोंगिरि सेथि बानजायगिरि बिमाफोर एबा आइजोफोर नोंनि गथ'नि गेदेर रेसपन्स एबा बिबान दायित्वआ नोंनियाव दङ गावनि हौवानिल' सायाव माने डिपेन्ड खालामबाय थानो नाङा नंगौ हौवाहाबो दायित्व दङ अर्थात बिफाहाबो दायित्व दङ नाथाय दिनै आइजोफ्राहा गेदेर दायित्व दङ दा बेनिखाय अनजाग्रा इसोरनि आइजो नोंथांमोन बे बिथिङावहाय जोंफोर दायित्व लानांगोन ईश्वरा मा होनो जोंनि आखु एबा आखल आखु बांसिन माने बियो मा होनो नायो आरो गोसो होयो सिन्ता खालामो जोंनि आखल आखुखौसो बांसिन सिन्ता खालामो ईश्वरा बांसिन मानो बे मानो होननायनि बेलायावहाय जोंफोर बेखौनो बुंनांगोन जे बे केरेक्टारखौ जोंफोर माहा लांगोन माहा थांखागोन सोरगोआव लांफागोन बे केरेक्टारा जों थांफागोन एबा आंनि आखलखौ सोरगोआव लांफानाय जागोन जेखौ जों लांफानो हानाय नङा जोंनि थाखा फैसा जोंनि गारि घोड़ा जोंनि गिदिर बिल्डिं न'खौ जोंफोर सोरगोआव जों लांफानो हाया नरकआव जोंफोर लांफानो हाया नरकआवबो हाया सोरगोआवबो हाया किन्तु मोनसेखौल' जों हागोन जोंनि केरेक्टारा हलायनो आं लाङा होनब्लाबो किन्तु बे जोंनि आखल थांथारगोन जोंजों लोगोसे थांफाथारगोन एखेबारे मा होनो गनाय नंथारा बे थांफाथारगोन माब्रै थांफागोन सोरगोआवहा कारन नों बुहुमाव थानाय समाव गोथाङै थानाय समाव
नों जुदि बिबिसार खामबाय थादों बिनिफ्राय जुदि नोङो गिदिंफिननो हायोबा नों सोरखौबा आखेस लाबाय थादों गोरोबफिननो हायाखै मानसि हिसाबै जोंहा माब्लाबा अबसे एसे मिसआन्डारस्टेन्डिं जानानै हामा मोनलायो नंगौ जागोन बियो जाया जागोन नाथाय इसोरा बुंदों गोसो फाफिननाया जों एसे सावरायबाय नाथाय इसोरा बुंदों नोंसोर खमा लाफिन नोंसोर गिदिंफिन आंनियावबो खमा ला आरो जायजों हत्तु बिदोंबो नोंनि माहाला जुदि बेखौनो खामाब्ला बे केरेक्टारा बे गाज्रि केरेक्टारा थांफागोन बे सोरगोआव अब्ला थांफागोन बे नोंजों लोगोसे तितिया हले बे केरेक्टारखौ जुदि गोजौथिं थांब्ला नों मबे जायगायाव मोना बे सोरगो रायजोआव इसोरजों लोगोसे जिसुजों लोगोसे थाहैनो इस्सा खालामो ना नैबे मा होनो नरकावहासो मा होनो थाहैनो इच्छा खालामो बे नरकखौथ' जों मिथिगौ दाखालि आंनि लोगो बुंथिगिरि मबा मोनसे सेन्टेन्सआव बुंलांदोंमोन एसे नरकाव माब्लाबाबो थैया कमप्लिट थैबाथ' अरजालामोन जेरै दायो जों देहाया थैब्ला राइफल गुलि सिलाइ गुलिजों एकदम बेयाव गावबाथ' पात्ता मोनस्लाबा दुखु भुगिनाय दसेनो थैगोन सिन्ता गैया बिदि थैबोला नङा दे पात्ताखौनो मोनला दा राइफल गुलि सिलाइनि गुलिया जुदि थुप बे जिरबा बिखायाव नांबाथ' दसेनो माबा जागोन पात्तानो मोनला बेबायदि थैबाथ' हांगौमोन नरकावहाय बेबायदि नङा बेबायदि नङा नरकआव खुने मरि नाथाय কিন্তু অনন্ত কলিয়া দুঃখ শাস্তি ভুগি থাকিব মার্ক গোবলা 48 সিরিজ মেথিউ 25:11 बेयाव नायब्लाबो जों मोननो हागोन अब्ला बाब्राबाय थानाय दुखु मोनबाय थानाय इटारनिटि जोबनो गैयै समहाय बाब्राबाय थानाय मा जागोन दा बेखौ मिथिस'बो दिनै जोंफोर इसोरखौ खम खालामदों गिदिंफिननानै मा एसे दुखुनांथाव बाथ्रा आंनि गथ'नि थाखाय आंनि हौवानि थाखाय एबा आंनि बिसिनि थाखाय आंनि न'खरनि थाखाय मा एसे दुखुनांथाव बाथ्रा जागोन इसोरा नोंथांखौ आंखौ अनन्त जोबनो गैयै गोथां थानो थाखायसो सोरजिदों नाथायबा इसोरनिफ्राय खारखोमानानै थानो थाखाय सोरजियाखै जोबनो गैयै बे इसोरजों लोगोसे अनन्त खुलिया रंजा बाजा थाहैनो थाखायसो सोरजिदों आरो जुदि बेनो बाला बाथ्राया आरो जुदि जों बेखौनो जुदि फोथायोब्ला तितिया हले जों मानो खारखोमानो मानो गिदिंफिना